खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय मेरि क्रिसमास गाइस बयनिसिमबो ओमफ्राय आरो सोर सोर आंखौ फिथा जानो लिंहरगोन जल्दि कमेन्ट सेक्सनाव खिथाहर आं क्रिसमासनि बिराद आलासि जानो लुगैदो सोर लिंहरो आंखौ कमेन्ट सेक्सनाव लिंहरबानो जाबाय आं थांगोन ओमफ्राय गोथाव गोथाव फिथा बानायनांगोन खिन्थु लिंहरबानो ओरैनो थाङा फार्स्टआव फट' हरग्रोनांगोन आंनो मा मा फिथा बनायदो मा मा बेदर संदो स' आं बेयावहा सेलेक्ट खालामनानै थांगोन दे स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरो लोगोसे दाख्लै आं दिल्लीयाव थांनायनि भिडिअ'नो डिलेट जादों आंनिया माने भिडिअ खालामदोंमोन आङो शपिं खालामनायनि खिन्थु भिडिअआ डिलेट जाबाबो जेबो नङा आं मा मा लाबोदों आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ स' गाइस दिनैयो सिटि सेन्टारावहाय फैदों सासे मानसिजों डेटिंआवहाय बेनो जाहैबाय नै लावदुम ओमफ्राय मा लोंगासिनो इयो ग्रिन टि लोंगासिनो ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन लावदुमजों आराम जनानै रायलायनो मोनिया स' बेयावहाय जनानै एसे ग्रिन टि सेन्टि लोंनानै एसे रायलायफैबाय आरोना टाइम मोनाखै बेबो टाइम मोनाखै आंबो टाइम मोनाखै ओमफ्राय लोगोसे जोंहा बिराद बिजि नै दाबो रावबो मानसिया बिदि जायाखोमा डेटिंआव फैनानै फन रायलायबाय थानाय खामानिनो फन फैफैदायो ओमफ्राय आं माथो खालामबावनो नङा होमबा ओंखायनो आं भिडिअल' खालामबाय थाबाय बेखौ ओमफ्राय जोंहा दिनै आलासिफोर फैदोंमोन आरोना आलासियानो जाहैबाय बियो जोंहा आमाइनि फिसाजो माने गुवाहाटि इउनिभारसिटियावहाय खामानि दंमोन नालाय फैदोंमोन ओमफ्राय टेक्लाबो फैदों नै ओमफ्राय नानिबो जों ज' फैदो डेटिंआव नङा नै बयबो ओमफ्राय दायो जों माबा नङा माबा मोनसे अर्डार खालामबाय मा जानो कल्ड कफि अर्डार खालामबाय आङो ओमफ्राय आरो बिसोर मा खालामगोनथाय सिटि सेन्टारावहाय लावदुमा मिटिं दंमोन आरोना ओमफ्राय मोनफैयैखाय जों जाग्रोनानै लाबाय ओमफ्राय नै थाइलेण्डनिफ्राय लाबोनाय गस्लाया नानिजों बिराद मेचिं जादों गाइस बिराद साइज नुदों नोंथांमोना मारै नुदों खिथाहरबानो जाबाय मा संदो आनै दिनै आं खोरदैजों कोमल बा मालाय आनैया बोरैबा स्लिम रानथें थें साइज जादोलै मालाय आनै इथिना मालाय खाथि आनै वाव आनै गावदां आयौ ओइ आं इखौ मिनिनानै थैनोसै आनैलाय मानिमोन देलाय खिथाबावलाय बोरैबा देखाबायलाय आंनानि र' आंनो होदो आं देखायनो दे आनैया माने खालामदों दानि आनैया बोरै खालामदों ओइ आनै बस होनबाय आइथिङा बोरैबा आनैखौ दख'लै Hey guys, दायो आङो ड्रेस चेन्ज खालामखांबाय ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै बिराद ओंखाम उखैबाय मा संदों आं दिन्थिनो आनै मा संदों मा बेदर इलाय दाउ बेदर ओमफ्राय ना ओमफ्रायो
दाउदै ओमफ्राय नै गासिबो जों जाबाय मा खबर देग्ला बरिया नोंलाय बोरै आंनियाबो मोजां माइबा सुबायलै ओमफ्राय माइबा होनो नोंनि इउटुब चेनेला मा जागोन अन्तिम संस्कार खालामबाय नामा इउटुब चेनेलखौ टाइम मोनथ'आखै र' इमान बिजि मेन बिजि बनायबाय चलाव खाथाम रावबो कमेन्ट होआ ना बनायदो भिडिअ बनायदो होननानै बेनि थाखाय दोनथ'दों आरो नै गाइस जोंहा देग्लाया माने बिराद गावखौ माने बिराद माने बुंहर जानो लुगैदों आरो ना कमेन्ट सेक्सनावहाय जे देग्ला भिडिअ बानाय प्लिज प्लिज तारमाने बेनि थाखाय गाबै गाबै बुंनांसिगौ जाहैबाय अब्लासो बिथाङा भिडिअ बानायनांगौ नों बिराद गावखौनो माबा सानदों नामा नोंनि थाखाय जे एखेबारे भिडिअ बानायलाय होननानै बुंगोन ओंखाम जादों बिसोरो दे ओंखाम जानो बरिया बे इउटुब चेनेलाव माला भिडिअ बानायनो नेक्स्ट मान्थ जानुवारियाव माला जानुवारियाव मा भिडिअ निउ बानायनो इयार निउ भिडिअ ओरैबायदि बादुला मा मा बायना होखो आं भिडिअ बानायदो होननानै गैया खामानि गैया जानायखौसो फरायहोनांसिगोनलै बोरैबा खारनायलै खारना नांबाय नालाय बोरैबा जाखांबाय ओमफ्राय जाखांनानै आंहा खामानि दङ मोनफैनाय नै ट्रलिफोरा माहा दोननानै होदों आङो बेफोरखौ ओमफ्राय आरो लोगोसे माल बुस्थुफोरखौ बरननानै दोनजोबदोंमोन आङो नै थिखोजोबनांगौ गासिखौबो खालि खालामबाय माने बे बेगखौहाय ना आं दा मोजाङै दिन्थिना होनो आङो नैबेखौहाय बेबायदि बेथ' वाइट एन्ड ग्रिन बा ब्लु बेबायदि कालारनि ओमफ्राय मोनसेया जाहैबाय आंखौ माथिंदों थब थब ओमफ्राय मोनसेया जाहैबाय अरेन्ज ओमफ्राय बेखौहाय 2500आवनो जों मोन्दोंमोन आरो ना लकेल दखानावनो ओमफ्राय दा बे बेगाथ' बै आंनि लोगोनिसो नालाय बेनो आङो खालि खालामनानै हरनांगौ आरो ना ओमफ्राय आं जिफोरखौ दा एसे फोसाबनानै लानोसै ओमफ्राय बे बेगखौहाय गाबोन हैनोसै आरो ना आङो बेनो आयु हाबाब जि खननानै जा मेंखाबाय दै लोंबाय आरो माबा माबि जाबायलै बिराद मेङोलै लोदोदोखायनो इयावहा खननानै दोनबाय आङो मानो होनना बुंबा आं नोंथांमोननो आंनि सिगांनि भिडिअ बुंदोंमोन ना जे आङो दिल्लीनिफ्राय लाबोनाय ड्रेसफोरखौहाय आङो भिडिअ खालामनानै दिन्थिगोन एक्सुवेलि र' आं खिथानो नोंथांमोनहा गोबाङानो नेनानै दङ ना आं थाइलेण्डनिफ्राय मा मा शपिं खालामनानै लाबोदों प्लेटिनाम मलनिफ्राय स' आं टाइमखौनो मोनाखै माने इथिं थांबाय थानानै माने हल भिडिअखौनो बानायनो हायाखै बा बिदि मा मा लाबोखो बेनि भिडिअखौ आं शेयार खालामनो हायाखै आरो दा साननैसो उनाव माहाबा थांबावसिगोन गैया र' आं सम दिहुननानै आं बानायनो नाजागोन आरो ना खिन्थु आं बेखौ बानायग्रोगोन नोंथांमोना नुगोन आं दिनैथ' बानायला गाबोनहाय जुदि बायाबा आं बानायनो नाजागोन बाया बानायथारगोन आं ओमफ्राय नोंथांमोना खिथाहरसै दिल्लीनिखौ फार्स्ट होग्रोनांगौ ना थाइलेण्डनिखौ हल भिडिअआ मा मा ड्रेस लाबोखो बेनिखौ आरो ना थाइलेण्डनिखौ ना दिल्लीनिखौ अबे मोनसेखौ होग्रोनांगौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो आङो बे कमेन्ट्सफोरखौ फरायनानै अब्लाना बानायगोन आरो स' गाइस दायो आङो मेकआप फोननाय दंमोन ना स' बेखौहाय आङो रिमुभ खालामगोन आरो ना स' बिरादनो गोनांथि जे जोङो जुदि सानफ्रोमबो मेकआप फोनोबा बा सानफ्रोमबो मेकआप फोनाबाबो जों जेब्लानाखि मेकआप फोनो अब्लाना जों जोंनि स्किनखौहाय रिमुभ माने स्किनखौहाय जोङो केयार खालामनो बावनाङा आरो ना जों मेकआप फोनना दोङो स' बिदिनो उन्दुनाङा खिन्थु आं मालाबा उन्दुयो दे आं नोंथांमोनखौसो बुङो जास्ट बिकज माने नोंथांमोननि मोजांखौ लुगैयो नालाय आङो बेनि थाखायनो बुंदों खिन्थु आंबो मालाबा बायो बाबाथाय बिदिनो उन्दुलाङो खिन्थु लगालाग सुयो आङो फुङावहाय खिन्थु दिनैहाय आङो सुनानै थागोन स' नोंथांमोननोबो दिन्थिगोन आं मा फोनो जुदि आं बाथारबाय होमबाना आं मोनसेल' स्टेप फल' खालामो स' बेखौहाय आं दिन्थिगोन मोनफा मोननै आरो ना नायलांबाय थायो खानाया डिस्टार्ब होआथों होननानै आङो क्लिप मारिनानै लानोसै खानायखौबो गाबोन वास खालामखानांगौ अब्लाबो माबे सानदोंमोन आं
ओमफ्राय दायो आं इउज खालामगोन आं बिराद बाबाय जल्दि खालामसै प्लामनि क्लिनजिं बाम बेसांखिनिल' लादों आङो बेसांखिनिजों आंनि मोखाङा क्लिन जाजोबगोन आरोना नै नोंथाङा नायनो हागोन जेबो मेकआपानो गैला नै गजोबो आरो आंनाव मेकआप हुगारनाय माबाया जिया माथाखौ थावनायना खौबो नागिरना मोनला आं थाबनो मोखां सुना फैनोसै मोखांखौ आं मारै सुगोन मिथिबायना र' दिन्थिनो आं नै बेजों सुगोन आं दिनै हिमालया फेस वाशजोंहाय स' गाइस नै मोखां सुनानै फैबाय आङो दा मोखाङाव जेबो गैया आरोना स' दायो आङो मा फोनगोन एसे मयस्चराइज जानायनि नैबेखौहाय फोनगोन आङो जभिसनि मयस्चराइजारखौहाय एसे फोननानै लानोसै ओमफ्राय नाइट क्रिम फोननानै उन्दुना थानोसै नाइट क्रिम फोनसै आंनि नाइट क्रिमाल' गैया मा मेथाइ खनोलै आंबो जाबाय उन्दुनोसै ओरैबायसा मोजां जाना थायो फुङाव बुंनोनो नाङा आरामसे उन्दुनानै थादो आरामसे उन्दुना थाबानो गैला आरो माहानि मेकआप बिलाय आंनि मोखांखौ हामा खालामनो साला औ गुस्थियाव फोनना थांना आं गुस्थिखौबो बिराद मोजां मोना दे आं माबायावहा माने थान्दा दिनाव नै आं मा इउज खालामो मामा आर्थनि भिटामिन सिनि लिप केयार किट नै मोनसेथिं दङ लिप स्क्राब मोनसेथिं दङ लिप मास्क स' आं मास्कल' फोननानै थानोसै नै इदि रेड बिदिल' फोनना थायो आङो ओमफ्राय ओरैबायसा मोजां जाना थासिगोन आरो गुस्थिया फुङाव सिखारबा प्लाम्पि स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय खानाया सिलायलायबाय आंखौ मोखां सुनायाव ओमफ्राय दायो आङो दुब्ला उन्दुनोसै